जियानो जा जों दहायल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि पुर ब्लग एडिशनाव दिनै आरो खनसे फिनसे फरायफिनबावबाय गाइस गोदान मोनसे भिडिअ'आथ' बिराद गोबावनि उनाव आरोना सप्तासे जाखाबायमोन दे ओमफ्राय दासो आरो बानायलायदो दिनै ओरैनो जास्ट दायो आङो बड'यैनो थांनो नागिरदों मायाव होनो मा बुङो कमेन्ट खालाम थ' जियानो जा गाइस आङो जेराव मोनो बेयावनो ओरै साथिं नायदावबाय थुना होबाय बिदिसो आरो आंना दिनै मानो होनबा जोंथ' ओरैनोबाबो जेबो मोनखाया नालाय सोरबा लिडार देरहाबाबो जेबो गैया देरहायाबाबो जेबो गैया जोंहा जेबो प्रफिट गैखाया ओंखायनो नांखाया जोङो सोरखौबा देरहाहोबाबो जोंना जेबो गैया देरहायाबाबो जेबो गैया जेराव मोनो बेयावनो थुगोन आरो एकदम साथिं नायदावना ब्रे होबाय जाबाय थ' जियानो जा होना फैनोसै आङो खाथियावनो दै जोंना बड दैग्रा जायगायाथ' नायनो हागोन नोंथांमोनहा आं देखायलांगोन थाबायनासो थांगोन आंबो बोरै बड दैनो थाङाखै नामा नोंसोर दाबो दासो थांनाय नै बिथाङाबो मैगं सायगासिनो दाबो थाङाखै खैथायाव साथिं नायदावना थुब्रना हो नोंबो जियानो जा जों माने रावदोबो लिंकआव गैया नालाय थुब्रना होगोन जायखिजाया आरोना ओमफ्राय आरो सोरनियावबा थुनांगौबा फैसा हर सोनानैलाय थ' जियानो जा नै स्लिपा होना फैनोसै आङो नामा गाइस आंथ' थाबायनानै थांगोन मा खिनियाव जादों नोंथांमोननो देखायना होनि आङो नायलांबाय थादो नोंथांमोना दे दा प्रब्लेमा बेसो सान्दुं गोसा जानाय बा लाइनाव थाथाबबाय था ओंखायनो माने फुङावनो थांगारनायसै दा आरो मा खालामनो थुब्रना फैनोसै साथिं नायदावनानै नै मानसिफ्रा जायगाया बेनो दे बेयावनो जागासिनो जों थुब्रानै होना गालांसै आङो नैबे स्कुलाव बेयावनो जागासिनो जोंना बर्डआ दा ओमफ्राय खाथियावथ' आं खिथिला नोंथांमोननो दे आङो बेयाव मानसि देखायबाय थानो हानाय नङा नैला लाइन जाना दं मानसिफ्रा नै साथिं नायदावनानै होना थांसै आं लाइनखौ नायदो आयौ देनजार गोलाव लाइन फाग्लासो आसुरित बेनिफ्राय हौवाफोर गोजा ओमफ्राय हिनजावबो गैया सासेबो थ' गाइस जियानो जा होनानै फैबाय थुब्रिनानै नै ओरैसो इया कालारा नामा बेसो बर्डनि सिम्बला थ' जियानो जा होनानै फैबाय ओमफ्राय माबि देरहाया मिथिलासै उनफोरावथ' रिजाल्टफोरखौ ना मा बुङो गाइस थुब्रिना फैबाय साथिं नायदावना होखायो आं सुइसआव आखाइया नांबाय बे गाबबायबो होननायसो बिदिसो आरो आंना ना मानो होनबा सोरबा देरहाबाबो जेबो गैया देरहायाबाबो जेबो गैया जोंना बेनो बेखा नालाय ओंखायनो खुनु लाब जाखाया होखायो आं ओंखायनो नायदावनानै